खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं क'क्राझार नोगोरखौ गोजोन आरो गोजों नोगोर लाखिगोन बुंदों प्रमद बर'आ अमित शाहआ 100+ थांखियै एजिपि जिएसपि आरो इउपिपिएल जों जथुमगोन बिजिरसालिया लांसुनिया मंगल पाइकखौ फांसिनि राय होबाय सा 63 उदखारि थिउरियाफ्रा दिनै आखाइ दैखांदों मनज नाथनि न'खौ हाग्रानि मैदेरा सिफायलांदों कानि हेंथायै नर्थ इस्ट फेस्टिभेलनि जौसांनिफ्राय जुबिन गार्गनि हुमखि दानिया आबुं रादाब बिटिआरनि सदर क'क्राझार नोगोरखौ साखोन सिखोन गोजोन आरो गोग्गो नोगोर महरै लाखिनो थाखाय बिटिसिनि गोदान जथायारि सोरखारा बिथांखि लादों क'क्राझार नोगोरखौ साब सिखोन गोग्गो आरो गोजोनै लाखिनायनि जुनै बिटिसि सोरखारा गोदान बिथांखि लादों होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोदों मख'नो गोनांदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै फुंबिलियाव हरखाबनो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय गुबुन गुबुन वार्डआव हरखाब दावबायनानै दै बोलांग्रा जाम्फै एबा ड्रेनफोरखौ नायदिंहैयो बबेखानि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै क'क्राझार नोगोरनि गोग्लैसोनानै थानाय जाम्फैफोरखौ नायदिंहैनाय हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बिबानगिरिफोरजों लोगोसे सार्केल अफिसाराबो दंफायोमोन होननानै मिथिनो हादों मख'नो गोनांदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय बिबानखौ आजावनायनि उननिफ्रायनो माखासे जायगायाव हरखाब दावबायनानै खौरां लाहैगासिनो आरो जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो नाजागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों जोबनायाव बिपिएफआ बिजेपिजों गोरोबथानिफ्राय आउट जाबाय फैबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि 100+ बिथांखिखौ लानानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ असम गण परिषद गण सुरक्षा पार्टी आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोजों जथायै सावरायगोन मख'नो गोनांदि मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 26 डिसेम्बर खालि आसामाव फैगासिनो दं होननानै पार्टीनि सुलुङाव मिथिनो हादों नाथाय नोजोर होनो गोनाङा बेसोदि थांनाय 2026 मायथाइयाव बिजेपिखौ दिसपुर खालामनायाव गोख्रों मदद खालामनाय हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोखौ सावरायनो थाखाय नखर मन्त्रिया लेंहरासै बेनि ओंथियानो जादों बिजेपिया बिपिएफखौ नागारबाय आरो एखुथा खालामबाय सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला अमित शाहआ जथायारि दोलोजों सावरायखांनायनि उनावनो बिजेपिनि कोर कमिटिजों जथुमगोन बबेखानि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासजोंबो जर'खायै सावरायनायनि बाथ्रा आरो बे जथुमावनो अमित शाहआ बिजेपिखौ 100+ मोनहैनायनि फर्मुला होगोन होननानैबो मिथिनो हादों जोबनायाव न्याय मोनबाय दुखुथिया हिन्जावसानि नखरा 2 बोसोरनि जोबनायाव लांसुनिया मंगल पाइकखौ फांसिनि बिथोन होबाय बिजिरसालिया 2 बोसोरनि गेजेरावनो बिजिरगिरि दीपांकर बरानि बिश्वनाथ सारियाली जिल्ला बिजिरसालिया जोबथा राय होनानै लांसुनिया मंगल पाइकखौ फांसि होनो बिथोन होबाय मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव लांसुनिया मंगल पाइकआ आलासि जानो थांनानै गावनि बाहागियारि नखरनि 3 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन लखरा बुरागावनि लांसुनिया मंगल पाइकआ 2018 मायथाइयाव बिश्वनाथनि दिकराय साहा बागानाव आलासि जानो थांनाय समाव बे मुगैथाव जाथायखौ मावदोंमोन बेनि उनावनो हिन्जावसानि दुखुथिया नखरा सुतिया थानायाव 206/18 नम्बरनि मोनसे एजाहार थिसननायनि सायाव लांसुनिया मंगल पाइकखौ हमदोंमोन आसामाव गोजोन थासारि सोरजिनायाव आसाम पुलिस आरो रैखाथि बिफाना आरोबाव आगानसे जाफुंसारनो हादों गुबुन गुबुन मोनब्रै उदखारि आफादनि सा 63 थिउरियाफ्रा दिनै आखाइ दैखांदों आरो गावसोरखौनो सोरखारनो गथायदों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बानजायनाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन उदखारि आफादनि सा 63 थिउरियाफोरा दिनै हाथियार गथायनानै आखाइ दैखांदों मिथिनो मोननाय बायदिब्ला आखाइ दैखांनाय सा 63 थिउरियाफोरनि गेजेराव सा 19आ आल्फा उदांस्रिनि सोद्रोमा सा 32आ इउनाइटेड पिपुल्स रिभलिउसनारि फ्रन्टनि सोद्रोमा आरो गुबुन माखासेया डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी आरो पिपुल्स डेम'क्रेटिक काउन्सिल अफ कार्बि लंग्रीनि सोद्रोमाफोर बबेखानि दिनै गावसोरखौनो गथायनाय थिउरियाफोरा गावसोरजों लोगोसे गं 50निबो गोबांसिन गोहोगोरा अट'मेटिक हाथियारफोर 1000निबो बांसिन गोगो गुलि आरो गोबांथार ग्रेनेडफोरखौ गथायनो होननानै मिथिनो हादों
गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव हाग्रानि मैदेरा मानसिफोरनि आबाद खहा खालामनायजों लोगोसे न' बां सिलिंखार खालामनाय जाथाया सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो आदार नागिरना फैनाय मासे मैदेरा दिनै हरनि उन्दुफुनानै थानाय समाव गवालपारा जिल्लानि माटिया थानानि सिङाव थानाय फुलगुरि गामिनि मनज नाथनि न'खौ सिफायफैयो आरो थानाय जाग्रा आदारफोरखौ जालाङो। न' सिफायनायाव हरखाबै सिरि मोनखांनानै उन्दुना थानाय नखरनि सुबुंफोरा खुनुरुखुमै न'निफ्राय खारग'नो हायो। गवालपारा दुधनैनिफ्राय बुद्धदेब काक्लारिनि रिपर्ट। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा कानि हेंथायै फिन गोख्रोङै जानजि खाफ्रादों आसामनि मुंदांखा शिल्पी जुबिन गार्गआ। काखौ गोख्रैनो बोखारनांगौनि दाबियाव फिन गोख्रों सोमावसारफिनगोन होननानै नर्थ इस्ट फेस्टिभेलनि जौसांनिफ्राय हुमखि होदों युथ आइकन जुबिन गार्गआ। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि हटेल रेडिसन ब्लुआव रबिबारखालि मोनाबिलियाव बानजायनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव मेथाइ खननायनि गेजेरावनो कानि हेंथायै गोख्रों सोमावसारफिनगोन होननानै बुंदों मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ। बबेखानि आं नोगोरारि सोदांनाय आयेनखौ मानिनानै लाया। का आन्दलननि उनाव आंनि देहाया गाज्रि जादोंमोन, बेनिखायनो दासान्दि आं माखासे बाथ्राफोरखौ बावगारो, नाथाय काखौ बावाखै। नायग्राफोरनि गेजेराव बिजेपि कंग्रेसनि मददगिरिफोर थायोब्लाबो आं रावखौबो खेरखेराया होननानै जुबिन गार्गआ नर्थ इस्ट फेस्टिभेलनि जौसाङाव बुंदों। बे खेबाव ससियेल मिडियानि गेजेरजों कानि हेंथायै सोमावसारगोन होननानै जुबिन गार्गआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।